खरमानि नारें जाग्राफोरखौ नायदो मोसानो फैग्राफ्रा माफोर नारें लाबोफायो बानलु संख्रि आयु आयु जाग्राफ्राबोथ' खम गैया बेलाय नोंसोर नायनांगौ माबायदि मानसि जाग्रा होनथारो दायो जों नारें जानो नायदों आरो लोगोफोर हरबाबो माने गारि गाखोनानै एसे खर'फोरा मोजां मोनाखै माथाफोरा ना बिदि नायदोंब्रा नारें जाग्राया नारें लगाग्राफोरखौ नायदोबाल आयु जानो थाखायनो खाथ्रा सिफ्लिदो सोरना आखाया मैला होनलायनायना ओमफ्राय नारें साफा जासिगोन आरो आसिफोरा जादो दे जादो बालखौ सिग्लिना आनानै नारें गोबजो लाखाबाय बिसोर खावलाजोबबाय नङ आं हरबालाय नै नारें लाबोबाय गावनो जि जाखायो रायख'सो डाइनासरसो गावनो लाबो गावनो जायो नै नारें दा हाबो गावनो लाबोयो गावनो जायो मा जाबावनांगौ जाखो जोङो थोआनो हनै ओंहाय जानो होननायफ्राव जोंनो जाखादोंमोन ना लाबोनाय गोसोआव साबो लाबोनाय नारेंखौ गैला नामा संख्रिखौ होबा संख्रि जाखायो बारा आं लाबोनानै जि बुरजा खादोंमोन गारबावबाय साम'आव आयो लाबो आं मोनगारो ओरै नारें दाखालिबा हेमर' बियो हेगान जाबाय आङो लाबाय थाइसेल'सो लाबो बियो थाइसे दंबावो नै जाम्बिफोर नङा राखसफोरा जि जाखाबाय आंनो थाइसेबासो आं थाइसे दोनखुमादों जायखिजाया बेखौ जानोसै हानानै थांदो जानोसै हारसिं आं संख्रिफोरा लाबाय गावसो जाजोब्बाय आयु मासरा गथ' आंहालाय आंलाय संख्रि हरनायसो संख्रिफोरा बानलुफोरा थोसिना लोगोफोर गुड मर्निं सरि माबा गुड नाइट लोगोफोर माने आं फंसे खोथा बुंनो आरोना सासेया बोरै उन्दुदों नायलाय बेगखौ बोरै खादों ओमफ्राय मानसिफोराथ' बुरजाखा नालाय बेगखौ आखायाव खादों ओमफ्राय बेगखौ खानानै ओमफ्राय गाव जेराव थाङो बेनो लांफाय आरोना बेगखौ मिनि फेसिना नायदो बेगखौ नायदो ओमफ्राय आखायाव खानानै लाबाय नायदो जि फालि खालामखायो खानानै नोंहा सिगां गायोनालाय ओमफ्राय मानसिफोर सब बुंजोबो जोंना रुमा बेहाय नङामोन दे नै बै मोनसेसिनो रुमा ओमफ्राय दायो जों बिसिनि रुमाव उन्दुबाय आरो मानसिफोरखौ ओमफ्राय बेयो माबायदि खायो लांजोबनोसै A few moments later. सिखारनो बादोंलै हेलो लोगोफोर गुड मर्निं दासो उन्दुनानै सिखारदों दायो आं जेबो लाबोआखै आं ब्रास मावजोबदोंमोनलाय संख्रिजों होनायसो दैबोथ' मोनखाया बेहाय बिराद खस्थ'
बिदिनो सुखोन ना माखोन मोनोबा मेगन मोदै जालाजोब्बाय हाथायखौ नुबाय नों ब्रासखौनो बावबोदों माला कलगेटबो गैबावासो संख्रिजों होनसै लोगोफोर वेलकाम माय इउटुब चेनेल खालामबाय मोजां दं आं मोजां दं लोगोफोर गुड मर्निं दायो नै जों ओंखारबाय आरोना थांनो दिनै मिटिं दङ नरेन्द्र मदि फैगोन लोगोफोर नायलांबाय था आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो लोगोफोर ओमफ्राय जोङो दा थाफैनाया रुमा एसे गोजानानो जायो बासबावसो थैखाबाय आं मैयाव गोबाजोबदां दायो थांबायानोसै लोगोफोर नायलांबाय था ओंखारखां आं गारि गाखोनायखौनो आं गोबांसो मोनबाय आं दाखालिनि बायदि फार्स्ट टाइमाव मा जादों आं खारखुमा लांदों दै बास गाखोनायनि खारखुमा लांदों आं मैयाहाय फैथारनांबाय आरो उफाय गैया माथो खालामनो जोंनाव बायथाय जोंनाव बाहाय जोंनाव बायथाय मोजांखा जों एफा गोजानाव दंफैना बै दालाय थारावसो दङ लोगोफोर गारिखौ बे दोनबाय दे दायो लाइन फैखानांगौ नायदो लाइन थांगासिनो दं चलाव ओइ गोजान थाबायलांनांसिनदों गारिखौनो दोनबाय आरो गारिया थांफिन मोनला खोमा बिसोरबो थाबायनानै लिंहरदों ओइ सलिड नुखादों चलाव मा प्रग्राम होनाय बेखौ ओमफ्राय मालायबा ज' गिदिर प्रग्राम फानला लोगोफोर मदि फैनायखौथ' थायो होनदों जों जि मा अबस्थायाव दं होनदों फैगासिनो दं खिथुमोनाव चल आवगायनि मानसिनो नांगौलायबाय नायदो सिख्लाफोरा साफाख्राय होनदो बाल आब'नि भिडिअखौ होननायसै थेंक इउ पार्टि जाहोगोन फार्स्ट टाइम नुदों दे आं लोगोफोर बिसोरनि ड्रेसा बिदि होननानै आरोना दिनै सब जाथियानो फैगोन आरोना लोगोफोर नरेन्द्र मदि सार फैगोन ओमफ्राय आं सोंदोंमोन आरोना बिसोरो गलाघाटनिफ्राय फैदों आरोना लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम फाइनाल लोगोफोरजों दायो मोनफैबाय आरोना बिदिनो महाबा गिदिर आरोना लोगोफोर ओरैबायदि गिदिर सिदा ओरैबायदि गिदिर प्रग्राम आरोना नायलांबाय था लोगोफोर दायो जों मोनफैबाय बहुद गोजान थाबायना फैदों आरोना जोङो दाबो दंबावोसो खोमा महाबा गोजान थांबावनांगौसो माने प्रग्रामा फैनो जागोन आरोना फैगासिनो दं थांबावनांगौसो खोमा Jauh ibu dia forang kak. Celau.
ओरैबादि मानसि जाखादोंना आयु मानसिखौ माबा मोननाय नङा खोमा ना मानसिखौ माबा मोननाय नङा बेहाय मानसि जाखादों ओरैबादि मानसिखौ नाय Masa cita biar. Di masa lo. Oh di masa. Wei mang mincila tak kisah sini dong karu. Oh, bekoi. Em mak sila nak video. Sila apa? Ayo. Mak kesungkan deh aku mah. लोगोफोर माने दायो जोङो मोनफैबाय आरोना जेराव वेलकाम खालामगोन मदिखौ बेयाव मोनफैबाय आरोना आं गावखौनो खाफाल गोनां होननानै सानना लायो आरोना दिनै मदिखौ नुमारसिगोन लोगोफोर आरो दा जोङो बे वेलकाम खालामगोन ना स्टेजाव जोङो थांनो मोननाय नंला आरोना लोगोफोर आरो आं भिडिअखौ मोजां लानो हानाय नङा माने आं मोसागोन ना लोगोफोर जाखिनि दं बेखौनो नायलांबानो जाबाय लोगोफोर सब जाथियानो दं आरोना लोगोफोर ओमफ्राय जाय जाय वेलकाम खालामगोन बेल'सो नङा बाहेरा मानसिनि हाबनो मोना आरोना लोगोफोर कार्ड होखाजोबखादों वेलकाम खालामनायनि मानसिफोरा आलगाखा ना कार्डआ आलगाखा ओमफ्राय जाय प्रग्रामाव थागोन ना बेना आलगाखा ना लोगोफोर हाबनो मोना आरोना दायो जोंबो थांफिननो मोना लोगोफोर माबायदि मोनदों नों फैनानै आङो बिराद गाज्रि मोनदों मानो दा फैया नरेन्द्र मदिया जोंना आफाया बाथारदों सिखाबनो ओंखारबाय ओंखाम मोनजाला ओंखामनो जों सानैजों बे Nasau. Dekain na pai. Pilipinas no? Pilipinas.
Tuhelai. Apa tak sini mah? Tak sini dah. लोगोफोर ओरैबायदि मानसिखाना मानसियानो एखेलायनाया नायदोबा लामायाव बोरै थांनांगौ जाखो लामायावबो थांनांगौ जाखो मानसिफोरा एखेलायनाय मानसियानो जायगा गैला एम्फौ बायदिसो मानसियानो नायलाय दुब्लि माने होनबाल हांखोनो मोना मोनबाय गाव गस्लायनानै जाफैनांगौ माबायदि मानसि नुवाखै नों दखानाव ओरैबायदि मानसिफ्रा ओंखाम उखैनानै थैलांसै साम'साबो बिनिफ्राय गोथाव मोनखो हेल्थ जिग्राबो दोनजारसो ओंखाम मोनजायनि मालाया मा जादों माथो मिरामला मोसागासिनो मानो मोननो मोसानो बायदि बिर खानायलाय गारियानो खारनो जायगायानो गैया दुलखौ लाना दुलखौ चल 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 थांनायाव नायदो फैसिगौमोन बास गेजेराव थानानै थाबायनो मोनदा जों लामाखौ गारियानो गारि गैला गैला जाला खोनादों दायो लोगोफोरजों न'आव थांगासिनो दं होननानै अबस्थायानो गैखाला बेनो जादोंमोन नै जादों मानसियानो ओरैबायदि खाना भिडिअखौ मोजां बानायगासिनो आरो देहायाबो न'आव मोनबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेसेबां बाय बाय क्लास खोनाया बेहायनो जादोंमोन आरोना लोगोफोरनि बैहाय प्रग्रामा बेहायनो जादोंमोन मदिनि फट'खौ लादों आरोना नरेन्द्र मदिनि नालाय माबाया लेथ्राफोरा नायदोंमोन दसेनो बेखौ फाखा बानायदोंमोन ना गैला खोमा फाखाया दसेनि थाखायनो फाखा बानायदोंमोन